Hello, logoफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आंनि चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बराबरनाय जाबाय दिनै आंना भिडिअआ मानि जागोन नायलांबाय थाबानो जाबाय माने आङो आब'मोननाव फैदों आरो ना मा होनोमोनलाय गामिनि नामखौ दावालि सेन्टार खाथियाव आरो ओमफ्रायो दायो जोङो गुमैनि थरमुस गायनायाव बेरायफैदों आरो नै बिराद बुरजा गायदों दा सोंगोन र' आङो गुमैनियाव ओमफ्राय बैग्रि बागानबो दङ बिसिनियाव बिरादनो ओमफ्राय बैग्रिबो लांफागोन आरो आङो न'आव फाननो लांफागोन आङो नोलोबारि हाथायाव बैग्रिखौ मंगलबार बाजाराव जिरायनानै फानहैगोन आङो सोर नायदों बैग्रिखौ बायनानै लांफैबानो जाबाय आंनिफ्राय आङो दा देखायलांबाय थानोसै दा सोंहैनि र' आङो मालिकनाव बिगुमैनाव थरमुस बागाना खै बिगा नै मानलासिगोन ना इयो आब' ओरैजाय मालाय थरमुस फाननानै फैसा मोनसोगारसिगोन बिसा ओरैजाय बुरजाथार खै बिगाथाय 6 बिगासो 8 बिगासो जागोन खोमा बिगाथामसो बिगाब्रै मालिकनाव सोंहैनि र' आं मालिकआ बैथिंसो थांबाय न' लुयै दोनफैखायो बिसिनिया मैदेरबो फैयोनो बिसिनिथिंजाय माने इसना हाजो खाथिना ओरैजाय नैबेयाव थरमुस जावैदोंमोननो कफि कापाव नै दाबो फांफा फांनै दंबावोसो बे जानाय नंला खोमा ना आब' थरमुस बागाननि मालिकआ नै बैयाव फानलु गायनो हालेवबाय दं नै इसा फानलु गायनो खै बिगा दङ दे खोन्था 9 बिगा इयो ओमफ्राय बे बागान खालामनायालाय ए 4 बिगानो ओमफ्राय माला ओंखारगोन इयो सैत्र मासनि 20 तारिखआव मोनगोन बा 20 तारिखआव खोन्थानो रोंबावोसो ग्रोबनो नै 20 सैत्र मासनि 20 तारिखआवनो थरमुस फाननानै माहाजोन जासिगोन मालाय बुजिदों ओरैजाय दा फानलु गायनोबो हालेवगासिनो फानलुखौ दानो गायगोन दा ना एबार बेखौ हालेवखांनो मास मोनसेनि उनाव गायनो बागान खालामसोगारो बिसिनिथिंजाय ओइयाव ओइनो दै होनो मानिफ्राय लाबोयो ओइ दैखौ ओइनो पाइप दंखायो फख्रि अबेथिं फख्रियालाय फख्रिनिफ्राय लाबोयो आरो पाइपजों इयाव बेयाव दै होबाय थानांगौ ना सानसेयाव खनसे होयो नामा सानसेयाव खनसे फुङाव होयोना बेलासियाव होबायानो थायो आरो ना सानसे नै होग्रा दंखायो जायगायावनो बिराद गोराननो माने दायो अखा हादों आरो ना दाथ' मिथिखायो अखा हादों दोमैलुलु जानानै दङ बोथोरा ओंखायनोथ' गिसि नङाबा बिराद गुफुङो बिसिनिथिंजाय दाबो बै आब'मोननि नुथिंजाय बिराद माने हास्राव आरो हास्राव होनो ना मा होनो बाला दुफु आरो न'आ बारसोगारो ओमफ्रायो बेयाव ड्रागन फ्रुइट गायनो नागिरदोंनो दा हालेवजेनदोंसो गायगोनसो ओइनो खुन्थाफोरखौ बानायजोबनानै दोनखाबाय मालाय ड्रागन बागानबो बानायनो नागिरबाय बिराद बागान बानायो बिसिनिथिंजाय हासार थासार लाबोना दोनफैजोब्बाय बैग्रि बागानखौ नायहैनि र' दायो थरमुस गुमैनि थरमुस बागानखौ नायखांबाय दा बैग्रि बागानखौ नायनि खाथियानो आरो एसेल' गोजान थांनि र' दायो फै नायहैनोसै खै बिगा दं मालिक दंना गैया सोंहैनोसै बैग्रि बागानखौ माबा थाइलेण्ड बैग्रि मा होनो आपेल बैग्रिबो दंलायलायोनो नै सिनिथिंजाय ना ओइ दांनो हागोन ना हाया थारखौ बे थारखौ मानो होदों बिसिनिथिंजायनि गावसिनिथिंजायनि जायगानि मानसिफोरा मिथिखागोन माने बिसिनिथिंजाय मैदेर फैयो नालाय बे बागान खालामदों नालाय जाफैगोन ना बिनि थाखायनो बेखौ होदों आरो माने ओमफ्राय मा मैदेरा बोरै माफैखौलाय सिफायनो जागोन कारेन्ट नाङो हराव होयोनो होसिगोन आरो ओमफ्राय इयाव सर्ट जासिगोन आरो मैदेरा होमबाना गिनानै खारसिगोन आरो सब सोरगिदिं होजोबनाय ओरैजाय नै ड्रागन फ्रुइट बागान खालामनो नागिरनायनि नै खुन्था बानायदों बिसिना माबायाव केम्पआव मा होनो सिङाव मबेरे दंना बेयाव मबेरे बक्स नै जोजागारगोनलै बोरैबा दांना लानानै हारसिं लाफैनाय ना बानायनायसोनो फिसिनायसोनो बोखारनानै नायबा जोजागोन
नै मालिका आबौआ बागाननि बिफानो बैग्रि बागाननि ओरैजाय बागान गोजा नै ओइथिंबो दङ इथिं एसे गाहाय गाहायसो इथिंजाय ना आपेल बैग्रिनो ओमफ्राय सुन्दुरियालाय अबेथिं बैफोर र' आं देखायहैनि खाथियाव नैलाय नै फिथाइ दंसोगारो नै खम जाबाय बि सिगाङो बिराद दंमोननो ओइ नै जा गिदिरखा नैबो जा गिदिरखा खावनानै जानोसै आङो थाइसे खावनानै जानोसै मालिका एसे गोजानावसो दंखायो माबा मा होनो न'नि बैग्रि मोनामदों बियो माबा आपेल बैग्रि नङा थाइलेण्ड बैग्रिनो ओमफ्रायो आपेला बैथिंजाय दं आं आपेलखौ देखायगासिनो ओरैजाय बुरजाथाराखौ बिरादनो ओरैजाय सिं सिं सब गैला दै फायबा नै ओरैजाय जाखांसिगोन ने कान्थि दैयावनो लांनि र' ओरैजाय माने आङो सान्दों मा बिदिनो दोनबाय थायो माने ओमफ्राय फिथाइ खाखांबाथाय दानोनो बेखौ खलम होयोनो ओमफ्राय खिलिफिननानै बिबार बारनानै थासिगोन आरो खालमासि नै बैग्रिखौ आङो मालिक नुयियावनो खाबाय आरो नै मालिका नायदोंबाथाय आंखौ रागा जोंलायसिगोन खावदों होननानै खावनायथ' नङा नुजोबदों मानसिफोर जेबो नङा रागा जोङा मालिकाबो ओरैनोसो बुंदों आङो नायबाथाय कमेन्ट हरबानो जाबाय मालिका फायबा दैलांग्राया नैबे सिगांनि थरमुस गायखोन्थामोन आं ओमफ्राय ओरैजाय गोदान गायजोबदों बुरजाथार बैथिंबो दंबावोसो हाजोखौ नुलायो नै ओमफ्राय मैदेर सट होग्राया ओरैजाय हा बियो 12 बिगानो नै इयो थरमुस बागाना अबे फिथाइयालाय र' आङो फिथाइखौ देखायहैनि दै मालाय बिसिना फिथाइ थायबाय नै बिबारा गोमो गोमो ओमफ्रायो जोंहा गुमैना दासो मानलाहांदों ओइलाय फिसा फिसा नै फिसाया नै फिसाया नै इयो बिबार जोला रबार बागान बियो सोरानिथाय मिथिया इयो माबा हानो जाथ'वाखैना आथा ओंखारनो हाजाबायनो ओइलाय दाबायदियाव हाजायानो बिलाइ गैयाबाथाय मेसेङाव दाग दाग दङ रबार बागाना बेबो आरो बिसिनिथिं औवा गुबै जायानो माबा औवा थेरेल' जायोनो नै ओरैनो होनदों माने आङो जायो आरोना औवा थेरेया जायोबालाय माने औवा गुबैया जाया जानो माने औवा थेरे लामायाव औवा थेरे लारि लारि आरो सबनियावबो मालाय गय बागान ग्रोम ग्रोम दंजोबो बिसिनिथिं दै हाखर जावनो हाया नै दैखौ बिदि द्रामावसो रोगायो दै रोगानाय खोथा नागिरदों बिसोरनि गामियावहाय दै मोननो नागिरा माने मोनो आरोना जावथारबालाय ओमफ्रायो जावनो गोरा आरो अन्थाइ दंजोबो ओमफ्राय थिंखलखौबो दोनो हाया बै थिंखलखौ माबाबाथाय लहाया थरमो आरो ओंखायनो ओमफ्राय माबा जावना लायो आरो दैखर जावबाबो ओमफ्राय गोथौ नांगौ आरो ओमफ्राय बिराद साफा साफाखा दैया खिन्थु मानसिफोरा बारा गुफुर जानो रोङा आरो दैया बार बारबाय थायो नालाय मानसिया बारा साफा जानो रोङा खावनाय नङा दे मालिकाबो नुखादों जों खानायखौ लाबोबायसो जोङो दा न'आव जाहैनोसै बिसानि गुमैनि
ओमफ्राय इसानो होबाय एसे फिसाजोफोरखौ जाबथों होननानै दावबायनि सेन्टार बिसिनि न' खाथिनि सेन्टार मा लाबोगोन हटेल जोङो दा न'आव थांसै बागाननिफ्राय न'आ एसे गोजान नालाय थाब थांनोसै माने मोनाबाय मोनाथारसिगोनानो खोमसि जाबायानो मबाइलावसो एसे स्रां स्रां नुदोंना बुरिया लाजिलायबावदोंसो नुजानो बिराद बार बारनानै गोजांदों ओमफ्राय आंनि जिया लादों थांबाय थानोसै जोङो दा नै बैग्रिफोरा बिराद थाइदोंमोननो ओमफ्राय सब देमगुजोबलायलायनाय होमबाबो दाबो आं नुनायाव आंनिबा बिराद दङ आरोना ओमफ्राय गावस्रा मालिकफोरा गेसें होनदों आरो होमबाबो आङो नैलाय लारि लारि मेरला दङ आङो थांबाय थानोसै बिराद गोरै बैग्रि बागाना ओरै गोलावथार दायो आङो थांबाय थानोसै आरो आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन